Gangbai. हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय थाबाय। दाख्लै साननैसो सिगां बिटिआरआवहाय अमा बुथारनाय जाय स्वाइन फेभार आफ्रिकान स्वाइन फेभारनि थाखाय अमा बुथारदोंमोन। दा बिनि फैसा माखासे इउटुबारफ्रा बुंसोलायदोंमोन फैसा होनाय जागोन आसाम गभर्नमेन्ट एबा बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बेनिफ्राय फैसा मोनदोंना मोनाखै बेनि सोमोन्दै सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट खालामहर, जाहाथे आङो बिनि सेकेन्ड आपडेट लानानै फैनो हायो। दा आंनि रायलायनाय सावरायनाय नोंथांमोनजों शेयार खालामनाय बाथ्राया बेसो जे दुलाराय आसामखौ गारनानै मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट जाय बर'फोरनि बिटिआर बेखौल' आसाम सरकारा बेयावल' मानो नोजोर होयो? बबेबा क'क्राझारनि हा सेख'नाय खासलेण्डनि नामाव, बबेबा अमा बुथारनाय, बिनि मोनसेल' रिजनानो जाबाय जोंनि एलायन सरकारासो बेखौ खालामो। बिसोरनाव गिनाय गैला, बिसोर मिथिखागौसो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव गावसिनिनो सरकारा थाबाय थाखागोन होननानै। बिजेपिआ जियानो मावाथों मानो नाथाय जोंनि बर'फ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनखागोन, खारन इउपिपिएलआ जोंनिनो पार्टी जाहैबाय नालाय। जों गाज्रि मोनब्लाबो गाज्रि मावब्लाबो बिजेपिआसो मावगोन, जों गाज्रि होननानै बिजेपिखौसो बुंनो हागोन, नाथाय जों भटखौ इउपिपिएलनो होखागोन। इउपिपिएलनो भटखौ होयोब्ला एलायन सरकाराव बिजेपिआ बिटिआरआव थाबायानो थाखागोन। गाज्रिखौ बिटिआरआव बिजेपिआ मावब्लाबो बिजेपिहा जेबो खहा गैया। माने बिजेपिनिफ्राय सासेल' एमएलए देरहालाङोब्लाबो, सासेबो एमपि गैयाबाबो माने बिजेपिआ बिटिआरआवहाय सालायनो मोनखागोन आरो एलायन्सआवहाय। बिनिखायनो माने बिसोरो जेसेबां टारगेट लायो खालि बिटिआरखौल' लायो आरो। नङाब्ला बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बाहेरानि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरबो दंबावो, सनितपुर, बिश्वनाथ, जिखुनु लखिमपुर, धेमाजि बहुद दं। बेफोरबायदि डिस्ट्रिक्टफ्राव मानो बिसोर जेबो खालामनो हायाखै? बे आरो दा नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरनाय भिडिअ'आ बेमोन। दायो गुबुन हारिफ्रा जों बर' माहारिखौ बबे एंगोलजों मा फर्मुलाजों जोंखौ डमिनेट खालामबाय थादों, जों बेखौ गुरैयै गोरलैयै बुजिनो थाङोब्ला माखासे जारिमिनफोरखौ गोसोखांहरोब्ला ओरैनो बुजिनो मोनो आरो मबे फर्मुलाजों। बै समावहाय जेब्ला राजा रानिनि सममोन, बै समाव रानि इन्दुप्रभाखौ जोंनि राजानो बिहामजो हरनायनिफ्राय लानानै एसे सानोब्ला दिनैनि सरकारनि समाव पलिटिक्सनि समावबो बे एखे आरो। बिसोरो जास्ट जोंनो सिट शेयारिंनि थाखाय मोनसे एलायन सरकार दानानै होबाय। बेनिफ्राय गासै जा खामानि मावनांगौ दं बेफोरखौ गावसोर गोसो बायदि मावबाय आरो आसाम सरकारा। सिगांनि समावबो बेनोमोन, बिहामजो हरबाय, गावसिनि मानसिफ्रा गोसो बायदि फैबाय, पावार दिन्थिफैबाय, गोहो दिन्थिफैबाय, बिदिनो बर' हारिनि रायजोखौ डिस्ट्रय खालामबाय, गावसिनि आथिं सिङाव दोनबाय, डमिनेट खालामनानै जाबोबाय। दिनैसिमबो बिनिफ्रायनो मुक्ति मोनाखै आरो। दाथ' राजा रानिनि सम गैला नालाय, दा पलिटिक्सजों जोंखौ डमिनेट खालामगासिनो दङ। पलिटिक्सआनो जाबाय, एलायन सरकारानो जाबाय, बिजेपि एलायन्सआनो जाबाय रानि इन्दुप्रभा, आरो दा इउपिपिएलआनो होन, बिपिएफआनो होन, बेनो जाबाय जोंनि राजा आरो। थिग बिदिनो माने जेबो सोलायाखै आरो। बे A+B होल स्क्वायरजोंनो जोंखौहाय माने डमिनेट खालामगासिनो दं। दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जोंनि राजाया दिनैसिमबो बुजियाखै, दिनैसिमबो डमिनेट। मासिनि थाखायनो सिगांनि समावबो बेफोरबायदिनो खालामबोबाय, दा बेजोंनो थांगासिनो दं आरो। बबे समाव बुजिगोन, माब्ला बुजिगोन? रानि इन्दुप्रभानि फर्मुला मोनसेल' फर्मुला, जेबो सोलायाखै। बे मोनसेल' फर्मुलाजोंनो जोंखौ गादबनो हाखागोन होननानै बेजोंनो गादबगासिनो दङ, जेबो फर्मुलायानो गैया। दा दुखुनांथावा जों बे फर्मुलाखौ बुजिनानै मिथिनानै जों जुदि सोलायनो रोङाब्ला उननि समावथ' जोबनायानोखासै। सिगांनि समाव रानि इन्दुप्रभाजों जोंखौ फोजोबबाय, एबारनि समाव सिट शेयारिं,
पलिटिक्सजों जोंखौ फोजोबनो नागिरगासिनो दङ। दा जोंनि राजाफ्रा जोंनि पलिटिक्स लिडारफ्रा मा खालामदों बेसो दुखुनांथाव बाथ्राया आरो जों दासिमबो बिफांखौनो गायनानै लानो रोङाखै। बिफां गायनानै लानो रोङैयावनो दिनै बेफोरबायदि जानानै दङ आरो आसाम स्टेट जानानै थांबाय। दिनैसिमबोथ' बिसोरो नाजाबाय थायोना फरायसालि बेलजों हाथियार लानानैबाबो, नाथाय जोंहासो फिसा मोनसे हाखर मोनसे फायखाना बायदि फिसा मोनसेखौनो बिटिसि बिएसि बिटिआर मुं लानानै फैबाय, बेनो बड'लेण्ड जाफैबायनो आरो बेसेबां लाजिनांथावना। दा जों बेफोरखौ सोलायनो रोङाब्ला जों उननि समावहाय जों उननि जोलैनो जों मा होलांगोन? बै उननि समाव जोनोम जानाय गथ' गथाय जोंनि बर' बिमानि उदैयाव जाय जोनोम जानो फैगासिनो दं बिसोरनिथ' गोरोन्थि गैया। बर' हारिनि बर' बिमानि उदैयाव जोनोम लानानै बेफोरबायदि दुखु सैनांफैनोथ' बिसोरनि गोरोन्थि गैया। जोंथ' गोरोन्थिखौ मावबाय, नाथाय बैसोरनिथ' गोरोन्थि जाहैनाय नङा। बैसोरसो मोनसिगोन दा जोंनि गोरोन्थि नोंसिनि गोरोन्थिनि फिथाइफोरखौ। दा ओंखायनो माने जोङो गोदै बिफांनि फिथाइ मोनजानो थाखायब्ला जों बिफांखौनो गोदै बिफां गायनांगोन। दा जों जुदि गोखा दुथ्रा दंफांनि बिफां गायोबा फिथाइखौ मोनजायोब्लाथ' बैसोरबो बेबायदिनो थांगोन ना। दा बेनिखायनो आं हास्थायो अल बड'खौनो जेसेबांखि बर'फोरनि हारिमायारि संगठनफोर दङ खौसे जालायनानै पलिटिक्स लेभेलजोंबो जों नांनो हायो। सरकारखौ जोंनो दानांगोन, पावारखौ जोंनावनो दोननांगोन, अब्लासो जों आसाम सरकारजों फाइटिं खालामनो हागोन। जेसेबां दा इमप्लिमेन्टफोरा जायाखै बेफोरखौबो जोङो फाइटसो नांनांगोन। बिसोरो आसाम स्टेट मोननानैबो मानो नांबाय थादों? अब्ला जोंबोथ' जोंनि पलिटिक्सखौ जोंनिनो खालामनानै जों नांबाय थानो हायोना, मानो हाया? बे आरो दिनैहाय गोथौयै नोजोर होनानै नायोब्ला बर' समाजनि गेजेराव फिसा फिसौ बिजनेस मावनानै जाग्रा ओंखारदों। अमा बेफाराबो बर' हारिनि न'खरखौ गोबां जौगाहोदों। सोरबानिबा न'खरा अमा फिसिनानै गथ' गथायनि फरायनाय लिरनायाव बहुद हेफाजाब होफैदों। न' डाउट फैसाखौ बहुद खामायनो हायाखै, नाथाय जोङो थाइसे थाइनै बेंक सिस्टेम LIC सिस्टेम जों फैसाखौ दोननानै बेयाव मोनसे टाइमाव गथाय जों फाननानै गथ' गथायनि माबा मोनसे फिसा धोन सम्पति आरजिनायाव जों बेखौ फाननो हादों। एटलिस्ट जों फैसाखौ बर'नोनो होनानै बर'नावनो बायनानै बर'नावनो जों फानफिननो हादों। बे जोंनि मोनसे बेस्ट बिजनेस जादोंमोन। दा बेफोरखौ नोजोर होनानै आसाम गभर्नमेन्टआ बैफोरबायदिखौ लाबोदों। दा अमानि दामा खम जाबाय, दा मार्केटआ स्ल' जाबाय नालाय, मार्केटआव फाननो मोनला नालाय, दा बेयाव बिसोरो मोनसे वारखौ देरहालायबाय आरो नङाब्ला फारसेथिं नायोब्ला अमाखौ जोङो खुनु मेडिसिन होआ, अर्गेनिक जायखौ जोङो मुलि होनानै फिसिनाय जाया, खिथियानो जा जियानो जा बेफोरखौ अर्गेनिक होनना बुंनाय जायो। दा फारसेथिं नाय ब्रयलार बेदर मास मोनसेयाव बेसेबांबा गिदिर जायो, ओरैबायदि बेमार। बयलारनि दामा दिनैनि दिनाव अमानिख्रुइ बांसिन जाहैनोसै। दा जों जाथारनांसिगोन आरो बेखौ उफाय गैयै बायदि जानानै फैदों आरो नाथाय अमाया बेसेबां जे गिदिर बुस्थु, बेसेबां गाज्रि बिसोर बेखौ मिथिखागौ। अमाया गाज्रि नङा, मोजांसो, नाथाय बयलारासो इसिबां गाज्रि। थेवबो आसाम सरकारा बेखौ जेबो बुङालासै जों बर'खौ टारगेट होदों। जिखुनु सेक्टराव नाय, दा इंराजि सोनायनि मिडियामफ्राव इंराजि सोनायनि सेक्टराबो बेनो। बेखौ एसे फिदिंनानै बाथ्राखौ सिफायनानै नोंथांमोना नाय, अब्लानो बुजिगोन इंराजि सोनायाबो बेनो। जानो हागौ बर' मिडियामजों IAS अफिसार IPS जिखुनु जाहैदों, फिसा फिसौ डक्टर इन्जिनियार जानो हादों। गामि ओनसोलावसो बांसिन थाखायो बर'फ्रा, हाजो खना खर'फ्रावसो थाखायो। बेफोरबायदियाव बर'नि फोरोंगिरिफ्रा मोजां जाखानाय नङा। जुदि मिडियामखौ स्पिडलि सोलायनानै होयोब्ला बर'नि बेक जाफिनगोन ना। बे आरो बेवहाय बेखौ बानायदों आरो बिसोर बानायनो नाजादों, आं बेखौ सानो आंनिफ्राय, खिन्थु बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनबाय जानांगौ। माबायदि जादों कमेन्ट खालाम, आरो नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनाय नुथाराखै आङो। नायदों भिडिअखौथ' एसे एनै, आरो गोदानखासोबो, गोबां स्प्रिडबो जाखायाखै।
जेसेबां नायदों एसे हायोबा साबस्क्राइब बेल आइकनफोरखौ थुनानै लायोब्ला मोजां जागोन जाहाथे उननि समाव मोजां मोजां आपडेटफोरखौ नोंथांमोना मोनबाय थायो। आं जेसेबां हायो बर' हारिनि थाखाय बेबायदि बुजायनाय एसे माने आंबो सोलोंनाय नोंसोरखौबो दिन्थिनाय ओनसोलाव मा जादों बेफोरखौ दिन्थिफुंनाय उननि टाइमाव आं बिदिनो बर' हारिनि मार्टिरियार जायफोर बर'नि थाखाय जिउ बाउसोमबाय जिखुनु लेभेलजों जिखुनु सेक्टरजों थांनानै सोरबा एनडिबिजों सोरबा बहुद डिमान्डआव बहुद खेथ्रआव दाय गैयैयाव फान्दाय जानाय जिउ बाउनांनाय बैफोरबायदिनि न'खराव हान्थिगोन दावबायगोन। दा आंनि प्रेजेन्ट टाइमिंआ मोजां नङा सम होनो हायाखै आङो। थेंक इउ फर वाचिं।